ইউপিএফএল যদি লাগে আমার পুরা লয়জা আমি কিন্তু নলম मानगोनां हाग्रामा महिलारि सारा जा बाथ्रा बुङो नंगौखौनो बुङो बियो जानला मेनला बाथ्रा बुङा दे आरो बे बाथ्राखौ बयबो मोजाङैनो मिथिखागौ प्रमोद बर' डाङरिया जिखिनि एपइन्टमेन्ट दिছিলে কিছু ইলিগেল আছে এই ইলিগেল বিলাক কেনসেল হ'ব আকৌ আমি নতুন দিব दा गिबि गिबियाव बर' माहारिनि साफ्रोमबो मानगोनां रायजो राजा आफा बिदा फंबायमोनखौ खुलुमनायजों लोगोसे आंनि नैबे गोदान भिडिअ बरायना लाग्रोनाय जाबाय मोनसे बाथ्राखौ नोजोर होनानै नाय मानगोनां रायजो राजा आफा बिदा फंबायमोना दिनै जोंनि बर' माहारिनि बिखायाव जेसेबांखिनि पलिटिकल लिडार्सफोर दङ आरो बै लिडार्सफोरनि जा आइडियोलॉजी जा फिलसफी मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि आइडियोलॉजी आरो फिलसफी जा सानस्रि सोदोमस्रि हा आरो अख्रांनि फारागथि दङ जेराव मानगोनां हाग्रामा महिलारि सारा गुबुन हारिनि माखासे इंटेलेक्चुअल मास्टार माइंडेड पलिटिकल लिडारफोरखौ थोंजोङै सोंखारियो थोंजोङै बर' माहारिनि माखासे सार्थबादिखौ गावनि सिगाङाव दोननानै बै सार्थबादिखौ मान होनानै थोंजोङै धमकी हरो मानि थाखाय बर' माहारिखौ बे पलिटिकल प्लेटफर्मनि गेजेरजों दिनै एसे गाबोन एसे सुंथानानै लांनो थाखाय आरो थांनाय बे 17 इयार्सआव जेब्ला मानगोनां हाग्रामा महिलारि सारा बे जोंनि बिटिसि काउन्सिल पलिटिकल सिस्टेमखौ रुलिं खालामबोबाय थादोंमोन रावबो आदार्स गुबुन हारिनि मास्टार माइंडेड पलिटिकल लिडार्सफ्रा जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकल सिस्टेमाव हाबनानै पलिटिकली बाथ्रा बुंफैनो हायाखैमोन जेराव मानगोनां हाग्रामा महिलारि सारा सुजुग आरो सुबिदा होआखैमोन दा जोंनो बेफोरबायदि लिडार्सखौ नांगौना नाङा डेफिनेटली जोंनो नांगौ दिनै मानगोनां प्रमोद बर' बिथाङा थांनाय 2027 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि उनावहाय खायदा बोराय बाहायनानै बिटिसिनि CEM जाबाय आसाम स्टेटनि पलिटिकल सिस्टेमनि डमिनेटेड रुलिंजों गावनि न'खरनि बिटिसि काउन्सिल पलिटिकल सिस्टेमखौ 5 बोसोर रुलिं खालामलांबाय बियो आं बुंनाय बाथ्रा नङा दिनै मानगोनां प्रमोद बर' बिथांमोनजों थाफानाय माखासे गेदेर लिडार्सफ्रा मिडियानि सिगाङाव बुंदों जे मानगोनां प्रमोद बर' बिथाङा बिजेपि बायदि मोनसे पलिटिकल पार्टीजों एलायन्सआव थाफानानै मोनसे असान्ति थासारियाव थानानै गावनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकल सिस्टेमखौ सालायनो गोनां बाध्य जानानै फैबाय बे बाराव खेबसेबाव रायजो राजाफोरा गभर्नमेन्ट सालायनो सुजुग आरो सुबिदा होफिनदो दा बेवहाय मोनसे सोंथि बेरखांदोंमोन रायजो राजानि खुगानिफ्राय थारैनो बिजेपि बायदि मोनसे पार्टीजों एलायन्सआव थाफानानै डमिनेट खालामजानानै मोनसे असान्ति थासारियाव दंमोनब्ला बे बिजेपि पार्टीजों एलायन्सखौ सेफायनानै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारजों जयैनो इउनाइटेडलि उइदाउट एनि कन्डिशन बिटिसि काउन्सिल पलिटिकल सिस्टेमखौ सालायनांगौमोन नाथाय बै समाव मानो गादब सानायखौ मिथिसेयाव मानो गादब जानानै सालायहोजाबाय थानाय आरो बे थांनाय 5 बोसोरनिफ्राय जोंनि बर' हारिनि माहारियारि आफादफोरनि माखासे गोख्रों बिबानगिरिफ्रा माहारिनि जा मोनसे गाज्रि सिचुएशननि एगेन्स्टआव गसंथानायनि बाथ्रा बुंनांगौ बे राइट टाइम राइट प्लेसआव गसंथानायनि बाथ्रा बुंबोनायखौ जों नुनो मोनाखै आरो बिसोर बाथ्रा बुंफैनो हायाखै मानि थाखाय पलिटिकल पेकेजजों बिसोरो बोननानै दोनजादों जायनि थाखाय माखासे बाथ्राफोरखौ माहारिनि सापर्टिं रलाव बै थांनाय माखासे समफोराव बुंनो हायाखै दा बेवहाय मोनसे बाथ्राखौ आं रायखांबावगोन दिनै बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों लाबोजानाय माखासे दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय आन्दोलन खालामगोन प्रटेस्ट खालामगोननि बाथ्रा माखासे जों नुनो मोनदों अब्ला मोनसे बाथ्राखौ गोसोखांफिनहरदो मानगोनां रायजो राजा नोंथांमोना 57थि दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्माया जेब्ला दतमायाव जादोंमोन बे 57थि दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्मायाव भारत हादरनि नखर मन्त्रि मानगोनां अमित शाह बिथांखौबो गाहाय आलासि महरै लिंनानै लाबोनाय जादोंमोन आरो बे 57थि दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्मानि गेजेरजों भारत हादरनि नखर मन्त्रि मानगोनां अमित शाह बिथाङा मा बुंलांदों गोसोआव दंना जे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों लिरनानै लाबोजानाय बै माखासे दफाफोर जाय दफाफोरा 82% मावफुंजाबाय होननानै जोंनि सिगाङाव फोरमायनानै थांदों
आरो फिन फैयै फैयै जेब्ला दिल्लीयाव बड'लेण्ड महोत्सबखौ गाजा गोमजायै खुंहैलायबाय बे बड'लेण्ड महोत्सबावबो बिटिआर एग्रिमेन्टनि दफाफोरा 96% मावफुंजाबाय होननानै मिडियानि गेजेरजों फोस्रावनानै होलायबाय जुदि बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों लाबोजानाय दफाफोरा 82% 96% जुदि मावफुंजाबायब्ला बे 4% आद्रा जानानै थाबावनाय दफाफोरनि थाखाय प्रटेस्ट खालामनांगौनि आन्दोलन खालामनांगौनि मा गोनांथि दं जेबोथ' गोनांथि गैया आंनि बायदिब्ला नङा होमबा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दा दिनै अब्ला जों बेखौनो बुजिना लानांगोन दिनै 96% 82% बिटिआरनि दफाफोरखौ मावफुंबाय होनफ्लानानै रायजो राजाफोरनिफ्राय मोनसे पलिटिकेल क्रेडिट लानो नाजानायनि अनगा जेबो नङा दिनैयो गुबुनखौ नों मिनिखुमागोन नाथाय उल्था नोंनि बिखौनो नांगोन दिनै नों गुबुनखौ रायखुमागोन नों दिनै गुबुनखौ हिंसा खालामगोन अहंकार खालामगोन नाथाय बेनि उल्था फिथाइखौ दिनै नङा गाबोन नङा नोङो सानसे मोनगोन आरो बे पलिटिकेल सिस्टेमा नोंहा खुनु मोनसे पइन्टसानो गैला सोरखौबा गाज्रि राव बुंहरबानो दे बियो फिनिश जोब्बाय नों देरहाबाय देरहानाय बायदि मोनबाय बे नङा नों जोबोद गाहाय थाखोआवसो थांगासिनो दङ दिनै सोरबा लिडारा माबा मोनसे बाथ्रा बुङोब्ला बै लिडारनि माखासे जाथावथारै बाथ्राफोरनि एगेन्स्टआव जों माखासे पइन्टस लानानै बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोननि सिगाङाव जोङो फोरमायनानै होयो आरो जों होबोदों आरो फैबाय थानाय समाव बेफोरबायदिनो माखासे सैथो बाथ्राखौ लानानै जोङो फोरमायनानै होलांबाय थागोन दिनै बे पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों थगायनानै गावनि पलिटिकेल सिट पावार मोनबाय थानो नाजानाय थगायनानै गावनि माखासे पलिटिकेल पार्सनेल बेनिफिट्सखौ लानो नाजाबाय थानाय मालाबाबो साक्सेसफुल जाया खेबसे खेबनै हागोन नोङो नाथाय इन फिउचार नोङो जि गोग्लैगोन ना नों गोग्लैसोनानै थाखागोन दा दिनै मानगोनां प्रमद बर' बिथांमोननि पलिटिकेल केरियारनि जा मोनसे गाज्रि रिजाल्ट थांनाय 2025 बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों मोनसे ओरैबायदि सोमोनांथाव गाज्रि रिजाल्ट जाय गाज्रि रिजाल्टखौ लानानै मानगोनां प्रमद बर' बिथांमोना दायो जानो हागौ गोबां रियेलाइज खालामो आरो फैबाय थानाय समाव जेरैबायदि मोनसे थासारि जों नुबाय मानगोनां प्रमद बर' बिथांमोननि माखासे पलिटिकेल केरियारा बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमनिफ्राय लाथिख' जालांनोबो हागौ मानगोनां प्रमद बर' बिथांनि थांनाय 5 बोसोरनि जा बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्ट दैदेनलांनायनि सम जों मा नुनो मोनदों मा नुनो मोनाखै जों मा खोनानो मोनदों मा खोनानो मोनाखै जेराव मानगोनां हाग्रामा महिलारि सारा 3 कौटि 4 कौटि रांजों गंसे गेस्ट हाउसखौ समायना रमायना लुफुंनानै आबुं महर मोनहोयो आरो बे 3 कौटि 4 कौटि रांजों समायना रमायना लुफुंनानै आबुं महर मोनहोनाय गेस्ट हाउसखौ रिपेयारिं खालामनो थाखायनो मानगोनां प्रमद बर' बिथांनो 12 कौटि रांनि गोनांथि जायो अब्ला फारागथिखौ रुजुनानै नाय दिनै बुङो खुगायाव मोनसे प्रेक्टिकेलि दिन्थियो जोंनि सिगाङाव मोनसे नङा होमबा दिनैयो बर' फिसाफोरा गावनि हायावनो थानानै जाय हायाव जोंहा थानानै जिउ खुंनो हानायनि मोन्थायानो दंखायो मोन्थाय थानायखायसो जों बर' फिसाफ्रा बै हायाव थानानै गावनि जिउखौ खुंबोदों बे चिरां डिस्ट्रिक्टआव थानाय बै माखासे बर' फिसाफोरनि न'फोरखौ जिसिबि लानानै न' बुख्रेबनाय गिर्जा न' बुख्रेबनाय माखासे नुथायखौ जों नुनो मोनदों आरो जाय समाव इलेक्शन खालामदोंमोन बै समाव बै ओनसोलनि बर' बिमा माहारिफोरा जोंनि बर' बिदा फंबायमोना गाबसाव खुसाव दिनै गाबै गाबै मेगनाव मोदै लानानै बे हाखौ रैखाथि होनो थाखाय बिसोरो बिखा फोरदारनानै गावबा गावनि जिउखौनो बिसोर दान होनो प्रटेस्ट खालामदोंमोन दा बेफोरबायदि माखासे नुथायखौ स्पेसियेलि मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टनि समाव जोङो नुनो मोनथावनामोन मानो जेराव मानगोनां प्रमद बर' बिथाङा परिबर्तन आरो गोजोन सान्थिनि स्ल'गानजों बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव मोनसे गोख्रों स्ल'गानजों खामानि मावनो आगान होफैदोंमोन नाथाय जोङो बेनि माखासे गोबांखौनो जों उल्था जानाय जों नुनो मोनदों दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा गावनि खुगाजोंनो बुंदोंमोन जायफोर लाइमोनफोरा साख्रि मोनाखै साख्रि मोनै लाइमोनफोरनो साफायाव 2 लाख खरै रां होनाय जागोन आरो नैबे बाथ्राखौ बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरा
गोसोआव लाखिनांगोन जे 2003 10 फेब्रुवारि मानाव गेदेर बिएलटि ब्रादार्स मोननि A to Z प्रब्लेमखौ सुस्रांना होनायनि थांखि जा मोनसे BTC एकर्ड खालामनाय जादोंमोन। बे BTC एकर्डनि गेजेरजों लाबोजानाय जा 6थि फारिलाइनि 6 सिडुलनि जा पावार एन्ड फांसनफोर बै माखासे पावार एन्ड फांसनफोरखौ एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा BTC एकर्ड जाखांनायनि अखानायैनिफ्रायनो BTC एकर्डनि माखासे पावार एन्ड फांसनफोरखौ डिस्ट्रय खालामनो सुजुग आरो सुबिदा लाबोबाय थादों आरो बे गुबुन हारिनि गाज्रि मोनसे सुबिदा नोजोर होनायाव बर' हारिनि माखासे लिमिटेड साथाम साब्रैसो दालालि साइसनि लिडारफोरा आन्दोआव हेफाजाब होबोबाय थादों बिसोरनि ललिपप जायै जायै जेराव बे BTC एकर्डनि गेजेरजों लाबोजानाय जा मोनसे संबिधानिक पावार एन्ड फांसनफोर जों ट्राइबेल हारिनि थाखाय जों बर' माहारिनि थाखाय बे माखासे पावार एन्ड फांसनफोरखौ गोलाव समनिफ्राय एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा जिहेतु डिस्ट्रय खालामनो स्क्रेप खालामनो दिनै थेर बेथेर खालामनो नाजाबोबाय थादोंमोन बै प्लेनिङैनो थांनाय 2020-27 जानुवारियाव बिटिआर बायदि मोनसे एग्रिमेन्टखौ बिसोरो खालामनाय जादोंमोन नाथाय दिनै साक्सेसफुल जादिया आरो जों बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा बे बिथिंखौ लानानै गोख्रों नोजोरथि होनानै जों गसंथालांनांगोन दिनै BSC एकर्डनिफ्राय गोहो गोरासिन दिनै BTC एकर्ड आरो BTC एकर्डनिफ्राय गोहो गोरासिन जुदि बिटिआर एग्रिमेन्टआ जानायमोनब्ला बेवहाय जोंहा बुंनो गोनां जेबो बाथ्रा गैयामोन दिनै गामि सोसननाय गामि दानख'नाय बेफोरबायदि माखासे पलिटिकेल इस्युखौ लानानै जों जोंनि गेजेराव थेर बेथेर माइन्डखौ डाइभार्ट खालामनो नाजालायबाय थाबाथाय जानाय नङा दिनै गहपुर सनितपुरनि गासै जेसेबांखिनि गामिफोरा हाबदों जोबोद मोजांनि बाथ्रा दिनै जोङो बे BTC काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों गामि सोसननाय गामि दानख'नायनि जा मोनसे पलिटिकेल इस्यु बे पलिटिकेल इस्युजों गोजोमना थाबाय थाबा जानाय नङा आरो बे इस्युआव जों गोजोमनानै जों बर' माहारिनि जा मोनसे बेसेन गोसा सम बे बेसेन गोसा समखौ जोङो ऐलाम खालामबाय थाबा जानाय नङा मानि थाखाय खारन बर' माहारिया बेसेबांबा गोलाव समनिफ्राय सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ जों सोरजिनो आन्दलन खालामबोदों दावहा नांबोदों आरो गोबां बर' फिसाफ्रा दिनै जिउ बाउसोमलांबाय गोबां बर' फिसाफ्रा दिनैसिमबो जोबथेसालियाव दङ दा बै जोंनि बर' माहारिनि आद्रा जानानै थानाय जा सिमां जा थांखि बे थांखिखौ जोङो गासैबो इउनाइटेडलि मोनसे प्लेटफर्माव मोनसे आवाजजों मोनसे गारांजों जोङो बेखौ सोरजिनो थाखायसो दिनै जोंनि बर' माहारिनि बिखायाव जेसेबांखिनि A to Z इन्टेलेक्चुएल लिडार्सफोर दङ इउनाइटेडलि सिक्रेटलि दिनै जथुम्मानि गेजेरजों मोनसे डिसिसन लानायनि दायो सम बेजों लोगोसे BTC एकर्डनि माखासे पावार एन्ड फांसनखौ जोंनो नांबाय थागोन खारन जेब्ला समसिमहालागै सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ जों सोरजिनो हाया अब्ला समसिमहालागै बे BTC एकर्डनि गेजेरजों लाबोजानाय जा मोनसे संबिधानिक पावार एन्ड फांसनफोर बे माखासे पावार एन्ड फांसनफोरा जों बर' माहारिनि माखासे थामोनथानि सिस्टेमखौ अरायसम गोख्रों मोनसे प्लेटफर्माव दोनलांबाय थागोन गोसोआव लाखि मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन गोजोन्थों खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि।